दोंमोन हास्थायदोंमोन बेखौ मोनफुंनांगौब्ला जों जेरैखि जाया खौसेथिनि आगानजों थाबायनांगोन बा हान्थिनांगोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों जों बायदि बायदि खामानिखौ मावनांगोन होननानै बुंलांदों आरो बेखायनो आं जिहेतु जे एबसुआव 25 बोसोर खामानि मावबोनानै जिखिनिखौ मोनदांबोदों बे मोनदांबोनाय हिसाबै बर' हारिया जिहेतु राजखान्थि रांखान्थि आरो बायदि बायदि बिथिंजाय जौगाहोनो होननानै जेरैबायदि जों सोमावसारबोदोंमोन बे सोमावसारनायनि जि बेसेन बेखौ जों मोनफुंनाय बायदि मोनाखै बेखायनो आं दा सानदों जे जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मुङै मिथिदों जाय दिनै आंनो जिहेतु आं सोंनायाव बुंदों जे आंखौ बिदा महरैसो गनायथि होनानै जाहाथे गाबज्रिनो थिनदों बिथां बिदा गेदेरा जोंखौ बुंदों जे खौसेथिनि गेजेरजों जोंनि मावनांगौखौ मावलांनांगोन नङाब्ला आसि थाइथाम दिन्थिदों बे आसि थाइथामखौ आं एबा सोरबा सुबुङा मा साननानै लायो बोसोरथामनि गेजेरजों बर'फ्रा मोस्लेर जालांनोबो हागौ बा मोनथाम जेनेरेसन दा जि जेनेरेसन बे जेनेरेसननि उनाव मोनथाम जेनेरेसननि उनाव जाहाथे जोंनि हारिया मोस्लेर जालांनोबो हागौ होननानै बुंदों बेखायनो आं गुरैयै खावलायदों जे बर' समाजनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों खौसेयै खामानि मावनांगोन खौसेयै थांना थानांगोन खौसेथिनि गेजेरजों जोङो जोंनि हास्थायनाय लुबैनाय गांनाय उखैनाय आरो इयुन जेनेरेसनखौ जोङो जेबो गेना गोरोन्थि गैयाजासे थांना थानायाव जोङो दानो मावखालांनांगोन बेखौ आं सानदों ओंखायनो बयबो जाहाथे खौसेथिनि खामानिखौ बोरैहाय मावोब्ला बोरै नाजालायोब्ला बोरैहाय हान्थियोब्ला जों खौसेथिखौ मोनगोन बेनि पलिसिफोरखौ जों बयबो खालामनांगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार ऑप्टिक ब्रॉडबैंड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रीमिंग गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।